खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिन जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो लाबाय। दिनै आङो सासे लाइमोन दैदेनगिरि बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन। बिथाङा खैराबारि ब्लक UPPL लाइमोन हान्जानि बिथाङा गाहाय नेहाथारि। बिथांनिफ्राय जों फैबाय थानाय जे राजखान्थिनि सोमोन्दै सावरायगोन। आथिखालाव जानाय थामहिनबा UPPL राजखान्थि हान्जाया माबायदि बा मा थासारियाव दङ बेनि सोमोन्दै बिथांजों दान्दिसे सम सावरायगोन आरो गोबां बाथ्रा मोनथिनो गोनां बाथ्राफोरखौ बिथांनिफ्राय जों मोनथिना लागोन। गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिन जानाय गिबियावनो बरायना लाबाय। खुलुमबाय। नैबे समाव नोंथांनि सिनायथि बेखौ दान्दिसे सम खावलायबाय। आंनि मुङा मुस्रि रंगल बर', दायो खैराबारि ब्लक UPPL इउथनि जेनेरेल सेक्रेटारि। दा बे समाव आं गिबियावनो नोंथांनि चेनेलजों बयखौबो साबायखर होदों, स्पेसियेलि नोंथांमोना फंनैसो जोंनि लाइमोनफोरनि जा बाथ्रा बे बाथ्रा सावरायनायनि सुजुग होनायनि थाखाय। नैबे समाव आङो नोंथांनाव सोंनो लुबैदों जे आथिखालाव नैबे UPPL राजखान्थि हिसाबाव जेरै सरकाराबो नोंथांमोननिनो, बे बेलायाव आथिखालनि थासारिया माबायदि जानानै दं बेखौ नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों। थासारिया जोबोद मोजां। थांनाय गोलाव सम BPF राजखान्थि हान्जानि जा नासयनाय सोबख'नाय जा सोलिबाय थादोंमोन, बेनिफ्राय गासैबो BTRनि रायजो राजा बिथांमोना उदां जानो लुबैदोंमोन। दा बे हिसाबैनो रायजो राजा लुबैनाय बायदि मोनसे उदांथि, मोनसे फ्रिडमखौ मोननो हादों। गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो रायजो राजानि जि आसा, जि लुबैनाय, बियो फारसेनिफ्राय लासै लासै जाफुंलांगासिनो दं। नोंथांनिफ्राय आं मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैदों। नोंथाङा बुंदों जे BTRआव मोनसे सोलायनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय गुबुन फारसेजों जों नुनो मोन्दों थांनाय समफ्राव जुदि UPPLआ जेब्ला राजखान्थियाव मोनसे सोलायनायनि दोहौ मोनसे लाबोदों BTR रिजनाव, थ' बेवहाय जाखिनि मासि मोननांगौमोन, दा बे मासिखौ UPPL हिसाबाव मोननो हायाखै। दा बेनि आन्दोआव मा दं नोंथाङा बेखौ फोरमायनो हागोन? थारैनो राजखान्थियाव माखासे जाहोन थायो, माखासे टेकनिकेल बाथ्राफोर बेवहाय थायो। दा जोङो बे बाथ्राखौनो बुंनो नागिरगोन, BTR एकर्ड जाखांनायनि उनाव BTR एकर्डनि गेजेरजों जिखिना दफाखौ मोनबोबाय, बेनि गेजेरजों BTRआव जि मोनसे सोलायनाय फैदों, बेनि लोगोसेनो मोनसे मेन्टेलिटि, मानसिफोरनि जि थिंकिं, बे सोलायनाया अट'मेटिकलि फैफादों। BPFनि जि सासन जन्त्रमोन, बे सासन जन्त्रआव जेबो सिस्टेमेटिकलि खामानिफोरा जाबोआखैमोन। बेनि थाखायनो रायजो राजाफोरनियाव जोबोद दुखु मोननाय दङमोन आरो ओरैबायदि मोनसे करापसननि लेभेला मोनहैदोंमोन, जेरावनोखि गोरिब गुन्द्राफोरा हां मोनस'आ जादोंमोन। दिनै जोङो नैबे समाव गोसोखांनांगोन, बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय आरो बिथांनि जा भिजन आरो मिशन दङमोन, बिथाङा बुंदोंमोन जे साफ्रोमबो बर' मानसियानो मोजाङै थानो, जानो, लोंनो मोननांगोन, गाननो जोमनो मोननांगोन, बेरामनि समाव मुलि गरसे मोजाङै मोनजानांगोन। बे गासैबो बाथ्राखौ बिथाङा गावनि जि ग्रेट प्लेन बेयाव लाबोदोंमोन। बिथांनि जा गोलाव सम सोमावसारनाय, बेवहाय बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां मोनसे इयुन मिजिं बिथाङा खालामदोंमोन। नाथायबा BTC एकर्ड जाखांनायनि उनाव सरकारि जन्त्रआ जेरैबायदि जोंनि स्पेसियेलि बर' माहारिखौ आन्दलन खालामनायनि मुङाव जेरैबायदि बुख्रुब जानो गोनां जादोंमोन, जिनाहारि जानो गोनां जादोंमोन, माखासे सेक्रिफाइस होनो गोनां जादोंमोन। बेनि बिनिमयाव जा मोननाय BTC, बेनि गेजेरजों बर'फोरखौ जेरैबायदि नायनांगौमोन बेखौ हायाखैमोन। जायनि थाखायनो मानसिफ्रा मोनसे सोलायनाय लाबोदों आरो जा मोनसे कुइसन खालामदों, जोबोद इम्परटेन्ट कुइसन बियो, जे जेरैबायदि मासि मोननांगौ मोनाखै होननानै, बेयाव माखासे पलिटिकेल कनस्पाइरेसि दङ। बेखौ समजों लोगोसे मानसिफोरा बुजिनो हादों। लोगोसेनो फैबाय थानाय समाव जि एसेम्ब्लि इलेक्सन फैदों, बेवहाय UPPL दोलोआ थामबिं मोनसे मेजरिटि लानानै BTRआव जिथु 12टा सिट दङ, बे 12टा सिटखौ सुइप खालामनानै देरहागोनखौ आसा खालामनो हायो। मोनसे सोंथि जाबाय थादों जे आथिखालाव जिहेतु UPPLआ सरकार गठन खालामदों, UPPL प्लास BJP प्लास CSP, दा बेवहाय दासिमबो नैबे रुट लेभेलाव जिहेतु VCDC चेयारमेन मेम्बार, बै थालिखौ दासिमबो होनो हायाखै। बे मोनसे कुइसना जोबोद इम्परटेन्ट कुइसन बेसिकेलि नैबे समाव। मानोना ग्रास रुटनि जा डेभेलपमेन्ट, बेयो VCDC चेयारमेननि गेजेरजों जायो। दा बिदियाव जों मोनसे बाथ्राखौ नायनो हायो, दिनै जिहेतु क'आलिसन मोनसे गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो बावैसो बुंलांनाय बाथ्राया, जिहेतु हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव थांनाय 17 बोसोर जेबो सिस्टेम
गैयामोन बिटिसिखौ जेरैबायदि माने सालायबोबाय हाग्रामानि फंसे बाथ्रायानो बेयाव माने बानि बायदि माने खामानि जादोंमोन जेरावनोखि रायजो राजानि बाथ्राया बेयाव सोलियामोन जायनि थाखाय सिस्टेमखौ थिग खालामनायावनो जोंनि गोदान सरकार बा UPPLनि जा क'आलिसन गभर्नमेन्ट दङ एसे टाइम लादों बे माने सिस्टेमखौ थिग खालामखांनायनि उनावनो जा माने ग्रासरुटनि डेभेलपमेन्ट बेखौ गोसो होनाय जागोन खिन्थु नैबे समावबो मोनफ्रोमबो प्राइमारियावनो MJNDगानि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ बहाबा 7टा बहाबा 8टा आरो माखासे मुवा बेसाद जि राननायनि खामानि बेबो सोलिगासिनो दङ दा बेवहाय लाइमोनफोरनि थाखाय आं बाथ्राखौ एसे सोंनो नागिरदों बेवहाय UPPLआ सरकाराव फैनाय लोगो लोगोनो माखासे लाइमोनफोरनो एंगेजमेन्ट होगोन होननानै बुंदों नाथाय दासिम रुट लेभेलाव दासिमहालागै PGDCखौ दानो हायाखै बे मोनसे UPPLनि फैल नङा नोंथाङा बे फैलार नङा दा नोंथाङा जेरैबायदि माने सोंलु सोंदों बियो जोंनि अपोजिसननियाव दङ बिथांमोना माने बुंनो नागिरदों सासे उन्दै गथ' जाय गथ' दासो जोनोम जादों बेखौ माने 100 किल'मिटार स्पिडआव खारनो होनाय बायदि जादों नाथायबा बिथांमोना 17 बोसोराव मा खालामखो 17 बोसोराव जातीयताबादखौ फोथांनाय बर' माहारिखौ माने गोजौसिन मासियाव लांनाय बड'फानि जा माने सिमां दङमोन बर'खौ माने ग्रेट बड' नेसनेलिटि दानाय बे सिमांफोरखौ जाफुंनायनि बेलायाव बिथांमोना जेबो खामानि मावनो हायासै थांनाय 17 बोसोर गोलाव सम बिथांमोना आसाम सरकारजों एलायन्सआव दंमोन बिथांमोना साथाम मिनिस्टार दङमोन पार्लियामेन्टारि सेक्रेटारि दंमोन नाथाय बिथांमोना बै समाव फंसेबो बर' जातीयताबादनि बाथ्रा बुंनो हायाखै आरो युथनि एंगेजमेन्टनि बाथ्राखौ गोजानाव दोनथ' बिथांमोना गावबा गाव न'खरनि गावबा गाव रिलेटिभफोरखौ माने एंगेज खालामनायनि बादै रायजो राजानि जोंनि गोरिब गुन्द्रा माने सेंग्रा जोहोलावफोरनि बाथ्रा जोंनि बर' माहारिनि बाथ्रा जेबो बिथांमोना सानाखै दा दिनै सरकार दानाया मास मोननैल'सो जादों बेयावनो बुंदों माने PCDC चेयारमेन होनो हायाखै ग्राउन्ड माने डेभेलप जायाखै ग्राउन्ड लेभेलाव बेफोरबायदि माखासे एलिगेसनफोरखौ बिथांमोना होनो माने सानदों खिन्थु थांनाय गोलाव जि 17 बोसोरनि सासन बेयाव जों नुदों बिथांमोननि जि माने खेलेमेले खामखेयालिनि थाखायनो दिनै जों सिस्टेमखौ थिग खालामनायाव एसे जोंनो सम नांगौ जादों आरो जोंनि सरकारा बुङाखै जे PCDC चेयारमेन होआखै होननानै PCDC चेयारमेनखौ होगोन आरो PCDC चेयारमेन होआखैब्लाबो माखासे डेभेलपमेन्टनि जा खामानि बेखौ थोंजोङै सरकारनिफ्राय माने नायबिजिरनानै मावगासिनो थानाय जादों दा नोंथाङा लाइमोननि सासे दैदेनगिरि दा नैबे बेलायाव आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जे लाइमोनफोरनि थाखाय स्पेसियेलि सिगाङाव बुंदोंमोन जे एंगेजमेन्ट होगोन होननानै नाथाय दासिमबो जाफुङैनि खार'ना जाफुङैनि कारनथ' होननानै बुंनो हाला जिहेतु सरकारा दासो मास मोननै जादों जागायदोंसो सरकार सालायनो आरो जिहेतु दिनैनि समाव जायफोरा माने जों माने सायख'जानाय रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना जिहेतु माने गोदानै सायख'जादों सिस्टेमखौ एसे नायबिजिरनायाव सिस्टेमखौ एसे मोनहानायाव एसे सम लागोन बेखौ जों बयबो मानिनांगोन दिनैनो माने देरहानानै थांनो दिनैनो माने एज ए हल अभारअल जानो लुबैबा जानाय नङा खिन्थु बाथ्राया ओरैबायदि माने BTC एकर्ड जाखांनायनि उनाव 2003 माने 10 फेब्रुवारियाव जाखांनायनि उनाव जेरैबायदि माने BPF माने सरकार सालायदोंमोन BPF राजखान्थि हान्जाया बिथांमोना जेरैबायदि माने स्पिडआपआव माने डेभेलपमेन्टखौ लाबोनांगौमोन जेरैबायदि माखासे खामानिखौ मावबोनांगौमोन बिथांमोना मावनो हायैनि थाखायनो जोंनि सरकारा जथेस्थ' माने सौग्रावनो गोनां जादों थेवब्लाबो माने मोनसे गोसोनि बोलोजों आरो माखासे मोनसे डिजाइन खालामनानै बड'फानि जा सिमां मिशन भिजनखौ लानानै जिहेतु बर'फोरनि गेजेराव 92 चार्टार अफ डिमान्ड दङमोन जायखौनोखि माने बड'फाया बै समावनो माने पइन्ट्सफोरखौ थिग खालामनानै बर' माहारिखौ मोनसे मास्टार रेस माने ससाइटि बोरै माने गायसननो हागोन बेनि मोनसे सिमां सुजुलांदोंमोन आरो बे एखे खामानिखौनो प्रमद बर'नि दैदेननायाव जिहेतु BTR माने सरकार सोलिबाय थादों आरो बिथांनि दैदेननायाव जि मोनसे BTR एकर्ड जालांबाय बे BTR एकर्ड आरो 92 चार्टार अफ डिमान्डखौ जुदि जों रिजेक्टना नायोब्ला फैबाय थानाय समाव जुदि BTR इमप्लिमेन्टेसन जायोबा एकर्डआ डेफिनेटलि माने सेपारेट स्टेटआबो माने खोब खाथि दिनै माखासे माने BTR एकर्डखौ लानानै माखासे ड्रबेक्स माने दिहुननो नागिरो माखासे माने राजनितियाव थानाय राजखान्थि खाबु फलानगिरिफ्रा गावनि राजनिति लाबालाबनि थाखाय बिथांमोना दिनै BTR एकर्डखौ माने ब्लेम होलाय दिनै BTR गभर्नमेन्ट जा माने क'आलिसन गभर्नमेन्ट बिथांमोनखौ एलिगेसन लाबोलाय माखासे एलिगेसन लाबोबाय थादों नाथाय बिथांमोननि जा एलिगेसनफोर बेसलेस बिथांमोना खामानि मावनो सुबिदा मोन्दोंमोन आरो बिथांमोना जिर' आउट जादों जेबो खामानि मावनो हायासै दा नैबे बेलायावनो नोंथाङा दा बेवहाय बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्डआव मोनसेमोन दा बेवहाय आलादा रायजो बड'लेण्ड जिहेतु दासिम मोनफुङाखै दा बेलायाव BTR मोनसे लाबोनो एरेन्जमेन्ट जों मोनबाय दा बे बेलायाव बड'फानि जे सिमां बे सिमाङा जाफुंदों होनना नोंथाङा सानो नामा बड'फानि जा सिमां बेयो मेक्सिमाम माने जाफुंदों मानोना बड'फानि जा ग्रेट मिशन ग्रेट प्लेन दंमोन बे गासैबो बाथ्राया बेयाव हाबनानै दङ बिथाङा बै समावनो बुंदोंमोन जोंनि हारिमु राव रैखाथि जानांगोन
जोंनि सोलोंथाइ, जोंनि थांना थानायनि जि माने लिभिं स्टेन्डार्ड, जोंनि गामि जौगाखांनायनि बाथ्रा, जोंनि उद्यगनि जौगाखांनायनि बाथ्रा, गासैबो बाथ्राखौ बिथाङा बेयाव माने सोसनना गालांदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन नेशनेलिस्ट, ससियेलिज्म आरो साइन्टिफिकनि बाथ्रा। बिथाङा बुंदोंमोन गिबियावनो जों जातीय दाबाद जाग्रोनांगोन आरो ससियलिस्ट माने जानो बिथाङा फोरोंलांदोंमोन। ससियलिस्ट माने जों गासैबो माने बर' माहारियानो समानै मोन्थाय मोननाय बाथ्राखौ बुंदों। खिन्थु जोङो बेजों लोगोसे बे बाथ्राखौबो गोसो होनांगोन। बिथाङा बै समावनो लिरना गालांदोंमोन जे जोङो नेशनेलिज्म, ससियलिस्ट एडप्ट खालामखांनायनि उनावनो जोङो बे बाथ्राखौबो गोसो होनांगोन जे जों साइन्टिफिक जानांगोन। जोंनि आबाद मावनायखौ जुदि जों ट्रेडिसनेलि सिगां बायदि लाबोबाय थायोबा निस्सय बे प्रडाक्सना खम जागोन। आरो जुदि जों नांगौ बायदि माने आबादनि बेलायाव जुदि प्रडाक्सन खालामनो हायाबा बा इन्डास्ट्रिनि बेलायाव जुदि जौगानो हायाबाथाय जोंनि रांखान्थि जा मजबुति बेयो माने जोंनि आखाइनिफ्राय ओंखारलांगोन। जुदि बेयो ओंखारलाङोबा जोंनि जा समाज बेबस्था बेयो माने बायस्रांलांनो हानाय। बिथाङा बेनिखायनो बुंदोंमोन मोनसे हारिया थांना थानांगौबा गिबियावनो जोङो सोलोंथाइखौ गुरुत्त' होनांगोन आरो सोलोंथाइखौ जों मोननो थांनायाव रांखान्थिनिबो माखासे बिफाव थायो। बे बाथ्राखौ बिथाङा बै समावनो रोखा रोखा बुंनानै गालांदों आरो लिरनानै गालांदोंमोन। दिनै बे एखे बाथ्रायानो चार्टार अफ डिमान्डआव दङमोन आरो चार्टार अफ डिमान्ड बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ जुदि जों रिजिरना नायोब्ला बेवहाय मेक्सिमाम माने पइन्ट्सफोरा माने गोरोबनानै दङ। जायनि थाखाय जोङो दिनै भेरि माच सियर फैबाय थानाय समाव बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जाखांनायनि उनाव सेपारेट स्टेटआ माने जाफुंगोनखौ जोङो 100% सियर आरो जों आसा खालामनो हायो। नोंथांनि बायदिब्ला बे नैबे बिटिआर एकर्डजों नोंथाङा गोजोननाय बेखौ नोंथाङा फोरमायनो नागिरदों? थारैनो आइ एम भेरि माच सेटिसफाइड। बेवहाय आं जेबो डाउट गैया। आं नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ सोंनो नागिरदों जे आथिखालाव मोनसे बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फंसे बाथ्राखौ बुंबाय थायो गोबां निउस मिडियाआव नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय बिथाङा फोरमायदों जे बिदिनो सर्ट पेरियडनि गेजेराव खम समनि गेजेरावनो जों सरकार दाफिनगोन आरो दा आङो बिटिसिनि चिफ बायदिसो मोनबाय थायो होननानै बाथ्रा बिथाङा गोबां राजुहा जायगायाव मेडियानि सिगाङाव बिथाङा खेंफोरथि होदों। दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? बे बेलायाव मोनसेल' बाथ्राखौ आं बुंनो नागिरगोन। जार्मानाव सासे मुंदांखा सुबुं दंमोन, गाज्रिनि थाखाय बिथाङा मुंदांखा, एडल्फ हिटलारनि मुंखौ बयबो खोनादों। बिथाङा 10 बोसोर जार्मानिखौ माने सासन खालामदोंमोन। बिथाङा ओरैबायदि माने गोहो लुबैसुलामोन जेराव बिथाङा 5 लाखनिख्रुइ बांसिन इहुदि मानसिफोरखौ बुथारदोंमोन। बिथाङा सासे डिक्टेटरशिपमोन आरो बिथांनि जा इम्पेरियेलिज्म माने सिन्ताधारा, बिथांनि जा साननाय हनाय, जोबनायाव बे इम्पेरियेलिज्म माने थिंकिंनि थाखायनो बिथाङा जोबस्रांदोंमोन। दा बिथाङा पावार गैयै समाव ओरैबायदि जादों, जोबनाय फारसे बियो गावखौनो माने सुइसाइड खालामनो गोनां जादों, गावखौनो गाव माने गावथारना लानो गोनां जादों। बिथांनि ओरैबायदि मोनसे पावारनि लुबैनाय दङमोन, बियो मालाबाबो गनायनो हायाखैमोन जे जार्माना बिनि आखाइनिफ्राय माने गलांबाय, गोहोआ बिनि आखाइनिफ्राय माने गलांबाय। बे बाथ्राखौ बिथाङा मालाबाबो माने एक्सेप्ट खालामनो हायाखैमोन। मानोना बिथाङा डिक्टेटरशिप बायदि माने डिक्टेट खालामदोंमोन, रायजो राजाखौ नासयदोंमोन। आं बुंखाबायनो 5 लाख माने इहुदि मानसिफोरखौ अन्याय भाबै बिथाङा गेस सोनानै सोरखौबा गावनानै सोरखौबा माने खावनानै बुथारदोंमोन। दा जोंनियावबो किसुमान दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनो जायफोरानोखि गावखौनो माने अल इन वान होननानै सानो, बिथांमोना माने पावारा जोबखांनायनि उनावबो गावखौनो माने चिफ होननानै सानबाय थायो। माने बिथांमोना बुंनो नागिरो माने आंनो माने खरबस्से, माने आंनो सबसे माने गोजौ दङ, आंनि अनगायै रावबो गैया। बै आं होननाय सोदोबानो दिनै बहाबा नङा बहाबा जोंनि बर' जातीयताबादखौबो माने जोबस्रांनायनि थाखाय मोनसे लामा देखायनाय बायदि जादों। थांनाय समफोराव मा बुङाखै, माने बड'लेण्ड दिनै माने माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा बुंनो नागिरो जे माने बड'लेण्डनि थाखाय माबा नांगौ, सोमावसारनांगौ, ओरै माने बड'लेण्डआ जागौमोन। खिन्थु थांनाय 17 बोसोर गोलाव समाव बिथांमोना सानफ्रोमबो जेसेबांखिनि बाथ्रा बुंदों बड'लेण्डआ जानाय नङा, बड'लेण्डआव इनफ्रास्ट्राक्चार गैया, मायबा गैया होननानै जायफोरा मुभमेन्ट खालामगासिनो दंमोन बिथांमोनखौ इनसाल्ट खालामदों। दिनै इलेक्सन खाथि मोनफैबासो बिथांमोना मानो जातीयताबादनि बाथ्रा बुङो, जोंहा मोनसे कुइसन। आरो बिथांमोन बायदि मानसिखौ जोङो सेंग्रा हान्जाया बुंनो नागिरो, बिथांमोन बायदि खाबु फलान राजखान्थिगिरिफोरखौ जोङो सिला मेगनजों नायनांगोन आरो बिथांमोननि जा फालांगि गोसोनि राजखान्थि खालामनाय, गावनि खाबुखौ लानो थाखाय MLA मन्थ्रि जाबाय थानो थाखाय जि राजखान्थि खालामनाय, बेखौ नोजोर होनानै जोंनि जातीयताबादखौ हमथानो थाखाय जोङो गोख्रों जानांगोन। गेजेरावनो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों बा नोंथांनाव मोनथिजानो लुबैदों। दा बेवहाय जिहेतु संग्रामनि बाथ्रा नोंथाङा बुंबाय आरो लोगोसेनो नैबे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौ दहाय बुंदों नङा होमबा? नोंथाङा फोरमायदों, गोजोननाय दङ, रायजो राजाफोरा बिराद मोजां मोनदों होननानै। नाथाय बेवहाय मोनसे बाथ्राखौ नुनो मोनदों दे UPPL आरो BPL जिहेतु बेनि गेजेराव मोनसे फाइट बै समाव जादोंमोन नङा होमबा? नाथाय देरहानायनि मासियाव जुदि नायोब्ला UPPLआ मासिखौ खम मोनबाय, नाथाय BPLआ मासिखौ एसे बारा मोनबाय।
सोलायनाया माबोरै जाखो होननानै नोंथाङा बुङो? सोलायनायनि जि बाथ्रा अब्ला बेवहाय मोनसे बुस्थु औ। दाजाबावगोन आं जे UPPL आरो BPFनि गेजेराव जिहेतु BPFआ सोलायनायनि बाथ्रा बुङाखै अब्ला सोलायैयासो बांसिन नङा जोंनि BTRआव। दिनै मोनसे सासन जन्त्र दङ स्टेटआव बिथांमोना सानफ्रोमबो लुबैयो मा बर'नि जा जातीयताबाद जा नेसनेलिजम स्पिरिट बेखौ बहाबा नङा बहाबा बिथांमोना गादबनायनि मोनसे षड़यन्त्र खालामो आरो बे षड़यन्त्रआव जोंनि माखासे खाबु फुलान जायफोरा गावनि सेल्फ माने इन्टारेस्टनि थाखाय खामानि मावो बिथांमोन बायदि मानसिया गाब्रयो आरो जेरावनोखि माखासे समाव जोंनि रायजो राजाफोराबो एसे मिसकनसेपसनाव एसे कनफिउजनाव गोलैयो बै समनि बाथ्राखौ जुदि नायोब्लाबो मोनसे समाव PTC दङमोन जायनि PTCनि माखासे दैदेनगिरिफोरा गावबा गावनि स्वार्थनि थाखाय बै समाव बर' माहारिखौ गावस्रा होनानै गावसोरनि मुलाम्फानि थाखायल' गावसोरनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय आं मुंखौनो मख'नो नागिरगोन बै समाव समर ब्रह्म चौधुरी चरन नार्जारी बिथांमोन बायदि दैदेनगिरिफोरा गावनि जातिखौ लानानै राजनिति खालामदोंमोन जाय राजनितियाव बिथांमोना गावबा गावल'सो माने लाब जादोंमोन आरो दा बेबायदि लिडार जोंनियाव दाबो गैया नङा दङ दा बिथांमोन बायदि खाबु फलानफोरा जोंनि रायजो राजाखौ मालाबा मिसलिड खालामो बेनिफ्रायसो जोङो सांग्रां जानांगौ अब्लानियासो जोङो माने जोंनि जा हारि दानायनि बाथ्रा बेखौ माने रोखायै माने थि खालामनो हायो मोनसे बाथ्रा नोंथाङा जि बाथ्राखौ सोंदों जे सिटखौ मानो खम मोनदों आं बुंखाबाय जे जातीयताबादखौ जोंनि नेसनेलिजम जि स्पिरिट बड'इजमनि जि स्पिरिट बेखौ फोजोबनो थाखाय मोनसे षड़यन्त्रआ सानफ्रोमबो जोंखौ डमिनेट खालामनो नागिरो डिसक्रिमिनेट खालामनो नागिरो साप्रेस खालामनो नागिरो दा बिथांमोननिफ्राय उदां जानो हायाखै आरो जोंनियाव माखासे खाबु फुलानफोर थानायनि थाखायनो बिथांमोन बायदि सासन जन्त्रआ जोंखौ गादबनो चान्स मोन्दों आरो बेवहाय जिथु BTRआव जोंनि बर'ल'सो नङा माखासे गुबुन हारि माहारिनि बाथ्रा फैदों बिथांमोना जोंनि मोजांनि थाखाय बेसेबांखिनि गोथौयै सानगोन बेखौ बयबो बुजिखायो जोबनायाव नोंथांनिफ्राय आङो मिन्थिनो लुबैगोन जे फैबाय थानाय जे आसाम एसेम्बलि इलेक्सन बिसायख'थि बेयो खम समनि गेजेरावनो जानो थांगासिनो UPPL राजखान्थि हिसाबै माबायदि साखाफारा जानानै दं UPPL राजखान्थि हिसाबै जोङो 100% रेडि जानानै दङ आरो इन्टारेस्टिं बाथ्राया बेसो जे रायजो राजा बिथांमोना ओइबार BTRआव जिथु 12टा एसेम्बलि सिट दङ बे 12टानि गेजेराव 12टा सिटखौनो UPPL हान्जानो होनो थाखाय थियारि मानोना थांनाय जि माने काउन्सिल इलेक्सन बेयाव माने रायजो राजाफ्रा बुजिदों जे BPFनि जि दादागिरि रां रुफाजों मानसि बायनो नागिरनाय सिगि सुग' खालामनाय बे गासैबो बाथ्राखौ नायनानै आरो फैबाय थानाय समाव जाहाथे BTR एकर्डखौ मोजाङै इमप्लिमेन्टेसन खालामनो हायो जोंनि फिउचार जेनेरेसनखौ जाहाथे मोजाङै इस्टाब्लिश खालामनो हायो हिउमेन रिसर्स खालामनो हायो बे गासैबो बाथ्राखौ नायनानै रायजो राजाफोरा भट होनो थाखाय थियारि जानानै दङ एकमात्र बिथांमोना बुंदों UPPL राजखान्थि हान्जाखौ जोङो 19टा माने सिटखौ होगोन आरो मोनसे मोजां खाबु होनानै खामानि मावनो माने मोनसे सुजुग होनानै फैबाय थानाय समनि थाखाय बर' माहारिनि जि माने गोलाव माने समनि संग्राम बे संग्रामखौ माने फिनिशिं हैनो थाखाय बिथांमोना साखाफारा जानानै दङ आरो मोनसे बाथ्राखौ रायजो राजा बिथांमोना बुंदों जे BPF राजखान्थि हान्जाखौ जोंनि बर' माहारिनिफ्रायनो फोजोबनांगौ मानोना थांनाय गोलाव समाव बिथांमोना जातिनि अस्तित्वनि थाखाय जेबो खामानि मावाखै दा बेनिखायनो जोङो UPPL राजखान्थि हान्जा हिसाबै 100% माने रेडि जानानै दङ इलेक्सनाल'सो फैथोंसै दा बिनि उनावनो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना मोनसे मोजां माने सान माने मोननो थांगासिनो दङ नोंथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ नोंथाङा जोंनि नायगिरि बिथांमोननो नोंथाङा फोरमायबाय लोगोसेनो मोनथिहोबाय माने आथिखालनि राजखान्थिनि थासारि आरो थांनाय बिसायख'थियाव मानि थाखाय UPPLआ गोबां मासि मोनाखै गोबां बाथ्राखौ नोंथाङा जोंनो फोरमायबाय दा बेनि थाखाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांखौ साबायखर बावबाय लोगोसेनो नोंथांनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों